हेलौ लोगोफोर, बेसेबा गोबावनि उनाव दिनै कालि फुजानि मोनसे ब्लग लाबोबाय लोगोफोर। बिराद गोबाव जायोमोन आं ब्लग खालामैया, ओरैबायदि माने दंमोन आरोना लोगोफोर, मा बुंनो आरो एसे बेस्थ'बो होनजायोमोन, फारसेथिं बेस्थ'बो। ओमफ्राय दिनैहाय मा खालामनो सानबाय आङो, जेनेबा दिनै कालि फुजानि नामाव ब्लग लाबोनोसै आं नामा होननानै सानबाय आं लोगोफोर। ओमफ्राय दा दसे नोंथांमोनजों आरो बेनो लोगोफोर आंनि दिनैनि बानायनाया बेनो। ओमफ्राय नोंथांमोना साननो हागौ थालिर बिफांखौ जेनेबा मानो ओरै ओरै खारसे जेनेबा खालामनानै फांनै गायनाय सिस्टेम जेनेबा मानो बिदि दोनखो होननानै। दा बेनो लोगोफोर, मा खालामनो, दाखालि समावहाय अखा हानाय समाव गोग्लैनानै आङो नै बिदि आखाइ खेरफानिया बेयावनो ओरै नांदों आरो आगदा आखाइया। ओमफ्राय दा एसे हामबाय लोगोफोर, थेवबाबो ओरै जावनाय खस्थ' जावनाय खामानि बेफोरखौ हाया आरो लोगोफोर। ओमफ्राय ओरै ओरै दिखोनो हाजोबो, ओरैबो ओरैबो खालामनो हाबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय खस्थ' जायो आरो दा, ओमफ्राय ओंखायनो बेखौनो जाब जुब खालामथ'बाय आरो लोगोफोर। बेनो लोगोफोर आंनि दिनै साजायनाया बेनोसै आरो माथो खालामबावनो लोगोफोर। जेनेबा बेफोर जाहैबाय मोनसे एक्सिडेन्ट होनना लोगोफोर बुंनो हाया, जेनेबा बिदि जानाङामोन बेखौथ' बुंनो हाया लोगोफोर। मा खालामनो आरो फिस्लायनानै गोलैदों बे न'नियावहाय, ओरै माबा होनाय थायोना गोजौ गाखोग्रा होनाय थायोना लोगोफोर, बे जायगायावहाय माने फिस्लायनानै गोलैदों आरो आङो अखा हानाय। ओमफ्राय मबाइलखौहाय ओरै आखाइयाव लादोंमोन आङो, ओमफ्राय ओरै सौबायना, सौनानै ओमफ्राय मबाइला उनावहाय ओरै बुजाफैफिनदों आरो मबाइला गावबाय लोगोफोर। दा माने इमान बिदि माबा जायाखै आरो मबाइला गावबाबो नुयो नुनाया, दा गावनानै दं आरो लोगोफोर। मा खालामनो लोगोफोर, खाफाल गाज्रि, नङाब्ला आङो फांनै गायोमोन आरो, गायनाया बांसिन फांनै गायोमोन। ओमफ्राय माने फांसेल' होनाय जाबाय आरो लोगोफोर, उफाय गैया दा बिदिनो सोलिथ'नांगौ जाबाय। बेनो लोगोफोर माबायदि नुदों दिनैनि आंनि कालि फुजा साजायनाय लुकखौ लोगोफोर, नोंथांमोना माने खोन्थाहरदो आरो, जेनेबा भिडिअ कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर। जेनेबा नोंथांमोना साननो हायाखि मानो थंसेल' गायखो, थंनै गायनांगौ मानांगौमोन ओरै, नोंथांमोना बिदि साननाङा आरोना लोगोफोर, आं खोन्थाखाबाय जाहोनखौ मा। नोंथांमोना माने बेफोरबायदि दासान आरोना लोगोफोर, हानायमोनब्लाथ' गायगौमोन, हायाखिसैना लोगोफोर। बेनो आरो लोगोफोर। दा आं नोंथांमोनहा दा ओरैजाय नायदो नै लोगोफोर, नोंथांमोनहा ओरै माबायदि नुदों। ओमफ्राय आं नैबेवहाय मोनसे लाइट होदों आरो आङो नै दा नैबेयाव बिदि बिदि खारबाय, बियो बिदि गिदिंग्रा आरो लाइट बायदि। मा खालामनो लोगोफोर, नेक्स्ट इयाराव एसे सफैथोंसै, एसे मोजांसिन खालामनो हायो ना हाया, हायोबा नाजानोसै आरो हायाबाथ' हाया, माथो खालामनो, उफाय गैया लोगोफोर। बेनो लोगोफोरनि आंनि दिनैनि साजायनाया बेनो जाबाय। गोजाननिफ्रायनो लोगोफोर बेनो नुबाय आरोना, बेबायदि खाफाल गाज्रि आंहा बे बोसोराव ओरैबायदि। सिगांहाय बेस्थ'मोन लोगोफोर। नोंथांमोना जेनेबा साननो हागौ आंखौ माने भिडिअ लाबोआखै बिदि मासना आस'खाना, जेनेबा माने बेफोरबायदि दसेनो लाबोयो दसेनो लाबोआ मा जेनेबा बोरै बिदिनो साननो हागौ। इमान माने एसे बेस्थ' बादियावनो लोगोफोर आङो, ओमफ्राय दा एसे फ्रियाव दं आरो, बांद्राय इमान बेस्थ' नङा दा। जानो हागौ बेस्थ'आ जाफिनसिगोन एबार नैबे जानुवारि माहालागै माने जाफिननो हासिगौ आरो लोगोफोर बेस्थ'आ। नायनोसै थेवबो माबोरै माबोरै सोलिलाङो। दा बेसेबांबा गोबावनि उनावहाय नोंथांमोनजों फिन फैफिनबाय। बोरै दं नोंथांमोनहा कमेन्टआव खोन्थाहरदो माबोरै दं। बिदिनो सानो लोगोफोर जेनेबा नोंसोरजोंहाय फैबाय थानो, नोंसोरखौ जेनेबा मोजां गाज्रि सावरायबाय थानो लोगोफोर नोंसोरजों लोगोसेनो। ओमफ्राय दा मा खालामनो आरोना, साननाय मानि जाया आरो, बुंब्लाबो माने थगायनाय बायदि जाबाय नोंथांमोनखौहाय, ओरैबायदि जेनेबा मा बुंबावगोन जायो आरो। आं दा लोगोफोर माने नै बम गावनो नागिरदों, बम गावनायसै लोगोफोर। ओमफ्राय आखाइया माने दा एसे ओरैबो गारनो हायो आरो लोगोफोर, बांद्राय एसे माने साला, थेवबो एसे ओरै खस्थ' खालामनो हाया आरो गावनायनि लोगोफोरनो। फोथायबाय लोगोफोर, मामा बोरैबा एसे बोरैबा गिनाय गिनाय मोनबावबाय लोगोफोर। दे खनसे आं माने आखाइया बेरफु देरखां जाबायना, ओमफ्राय बोरैबा गिनाय गिनाय सिस्टेम मोनो आरो, माला बेरफुगोन माला बेरफुगोन ओरैबायदि गोसोआव माने गुद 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 मोनो लोगोफोर। सावबाबो ओरैबायदिखा, सावबाबो गिनाय गिनाय मोनो, ओरैबायदिनो एसे बोरैबानो। थसे गावबावनायल' लोगोफोर, थसे गावबावनाय लोगोफोर। आं थरनै लानानै फैदोंमोन, जोंना बारा बुरजा बायखायाखै देग्लायहाय, माने थसे गावबायसो लोगोफोरनि। बागदावलाय लोगोफोर, बोरैबानो एखेबारे गुल्ला मोनलायलायथारो, ओरैबानो ओरैबा गोसोआ गुद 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 मोनो लोगोफोर। माने सावबाबो एसे बोरैबा। गिनो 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 मोनो लोगोफोर ओरैबायदिनो। आगोल बेरफुदेर जाखांबायना आखाइयावहायनो, माने ओरैबायदि बेरफुदेर लोगोफोर। आङो आगोलहाय माने अयभासा ओरैबायदि गाज्रिमोन आंनिया, माने ओरै ओरै बमखौ जेनेबा नोरै नोरै सावबाय दा अराव, जेनेबा ओरै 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 सावबाय दा अरावहाय। ओमफ्राय आं मा खालामोमोन, सब समाय माने आखाइखौहाय बमखौनो ओरै गाहरो नाना हायामोन आरो आं लोगोफोर। माने ओरै ओरै उनजों माबासिगोन, ओरै लाफिनलायनानै ओमफ्रायसो ओरै गारहरोमोन। बिदियावनो आं माने बेरफुदेरदों आरो। बिदिथ' सम होआना लोगोफोर, माने बे बमनि बे जे खामग्रा सालाय बे जेनेबा बियो एसे गुसुं जायोना अबेबा लोगोफोर। ओमफ्राय बाव माने ओरै ओरै लाबोफिनग्रा हुदा दंना लोगोफोर, बिदियावहायनो सावनानैहायनो ओरै सिगांजों लाबोफिननायावनो माने बेयावनो बेरफुबाय लोगोफोर। ओमफ्राय आखाइया ओरैबायदि बदा मोनजोब्बाय आङो। ओमफ्राय आंथ' जेबो नुखायाखिसै, बोरैबा रिंनाय रिंनाय मोनजोब्बाय खोमायावहाय, बिदि जादों आरो लोगोफोरना। ओमफ्राय बेनिफ्रायनो बोरैबा गिनानै आङो माने गिनाय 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 भाब बेफोरबायदि मोनबाय थायो आरो लोगोफोर, बोरैबा मेव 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 मोनो एखेबारेनो। ओमफ्राय दा लोगोफोर नै फुजानि बोरमा मेन्दा जानोसै लोगोफोर दा एसे। फुजानि बोरमा मेन्दा लोगोफोर जाबाय एसे। दा लोगोफोर बेनो माने गोबां खोथा सावरायनो जेनेबा गोसो जायो। ओमफ्राय दा मा खालामनो लोगोफोर, फोरमायजोबनो हाया बुंनाय खोथा जेनेबा इमान माने सानो आरोना लोगोफोर, जेनेबा सानफ्रोमबो ब्लगजों नांथाबबाय थानो होननानै। ओमफ्राय दा मा खालामनो लोगोफोर, जेनेबा सम जेब्लानाखि ब्लग बानायनो माने गोसो जायो आरोना, होमब्ला माने सानो गाबोन बानायसै बेफोरबायदि सानो आरो लोगोफोर। ओमफ्राय दा बेफोरबायदि जेनेबा गाबोन समफोर गाबोन समफोर होननायावनो माखासे समावहायबो माने बेबायदिनो थाबोदों आरो लोगोफोर। ओमफ्राय खायसे समाव माने आङो बेस्थ'बो दंमोन लोगोफोर, खायसे समाव माने बेस्थ' खामोनबो आं लोगोफोर, एसे बिजियावनोमोन। ओमफ्राय आरो माखासे समावहाय माने सानो दिनै भिडिअ बानायसै, ब्लगजों नांथाबबाय थागोन आं होननानै। जेब्लानाखि बानायनो नाजायो सानो लायो बानायनो, होमबा बेबायदिनो गोसोआ आरो उल्था सानसैलाय लोगोफोर, बिदि जागासिनो आं। ओमफ्राय बिदियावनो थायै थायै थानानै ओमफ्राय दिनैहाय सानग्रोथारबाय लोगोफोर, साननायजों लोगोसे आं मावग्रोथारबाय दिनैहाय माने कालि फुजा दिनैहाय। ओमफ्राय दिनै भिडिअ बानायसै ओरैनो थास्लायस्लाय बिदि होननानै दा बानायगुबैनाय जाथारबाय आरो लोगोफोर आङो। ओमफ्राय दा बानायथारबायबो लोगोफोर, माने बादोंमोनबो बानायनो बानाया बानायना बानाया माने सानदोंमोनबो आरो। ओमफ्राय बानायथारबाय आं दा लोगोफोर, बेबायदि जादों आरो घटनाया। ओमफ्राय ओरैबायदि माने बानाय अयथासार दं आरो लोगोफोर। दा नोंथांमोन आं मोनसे बुङो बेखौनो, माने बानायखौ नोंथांमोना खारहोनो हायोब्ला आंनो खोन्था कमेन्टआव मा सिस्टेमनि बानायखौ खारहोनो हायो। ओरैबायदि बानाय दंना लोगोफोर, मा बुंगोन आरो, बानायानो गुदियानावहाय बिराद बानाय, सब खामानि मावनो बानायजों ओंखारो लोगोफोर। दा समाव माने आगोल समाव बायामोन आङो, ओमफ्राय दा उनबाथाय मा जादों, खालि बानो ओंखारो बानो ओंखारो बानाय बानाय बिदि जागासिनो दं लोगोफोर, ओरैबायदि बानो ओंखारो बानो ओंखारो। ओमफ्राय नाजानोसै एबारनिफ्राय माने ब्लगआ रेगुलारबो जानो हासिगौ। ओमफ्राय जानो हायाबाथ' बिदिनो जेनेबा दिनै जाबाय, ओमफ्राय बेनिफ्रायहाय साननैफोरनि फरे सानथामफोरनि फरे बेफोरबायदि उनाव माने फैफ्लेबाय थानो हासिगौ आरो लोगोफोर ब्लगआ। दा नोंथांमोनखौ बेखौनो बुङो आङो, नोंथांमोनहा गाज्रि मोनना थानो नाङा, जेनेबा जेब्लाखि फैया गोबावजों फै बा दैलि फै, नोंथांमोना माने बेवहाय गाज्रि मोनना थानो नाङा आरोना, गाज्रि मोननानै दाथा नोंथांमोना। जेब्लाखि फैया नोंथांमोना बे सापर्टखौ सापर्ट होलांबाय था, माने सम जायोब्ला सानसे सम माने रेगुलारबो फैनो हानाय लोगोफोर। दा बेखायनो नोंथांमोना माने हानायखिनि सापर्ट होलांबाय था आरोना, जेरै आंखौ सिगां टाइमाव सापर्ट होदों थिग बेबादिनो नोंथांमोना आंखौहाय माने दा समावहाय ओरैबायदि सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय होननानै लोगोफोर। आं बेखौनो दा नोंथांमोननियावहाय बुङो, नोंथांमोना आंखौ हानायखिनिसिमाव माने सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना सानाखि ओइ बे जेनेबा दानो फैयो दानो फैया मानो बेफोरखौलाय जेनेबा बेफोरदिनो साननो हानाय बिदि साननो हादों लोगोफोर, माने दानो फैयो दानो फैयाबाबो नोंथांमोना बेफोरबायदि माने सानना थानो नाङा आरोना, गाज्रि मोनना थानो नाङा। नोंथांमोना सिगां जेरै अनसायबोदों थिग दानि समावबो आरोना नोंथांमोना माने अनसायलांबाय थाबानो जाबाय। जेनेबा जा सौहैयो जोंथ' माने बै गोजौफोरनिथ' जों थुलुना लानो हाया नालाय लोगोफोर, जों माने दा गाहाय थाखोनि मानसिया जाहाथे थाङो आरोना, थाखो थाखो एसेबाबो गाखोलांनो हायो लोगोफोर। बे। दा नोंथांमोननिफ्राय आं बेखौनो बुङो, हाजासे माने मोननो लुबैयो आरोना। नोंथांमोना हानायमानि नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना माने सापर्टआव थाबाय था आरोना, आंजोंहाय ओरैबायदि सापर्ट खालामलांबाय, नोंथांमोना हानायमानि सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोनखौ माने आं बेफोरखौहायनो लुबैयो आरोना दा समाव। माने लोगोफोर रायलाय रायलाय रायलायनानै बेदरखौ जानो रोंलासैमोन आङो। ओमफ्राय जानो लुबैनानै दा जाग्रोबाय आङो। रायलाय रायलायनानै जानो रोंलामोन लोगोफोर। बिदिनो रायलायबाथाय माने जानोनो सम बावलायलायो होननाय जानोसै लोगोफोर ना। दा बेखौनो बुङो आं लोगोफोर, माने नोंथांमोनहा हानाय मानि सापर्ट खालामलांबाय लानो माने बावनाङा आरोना, जेब्लाखि जाया। बेखौनो आं नोंथांखौ गले गले बुंबाय, माने आगोल सिगाङाव जेरोखोम अनसायबोदों, दा समावबो माने नोंथांमोना माने सानना थानो आरो नागारजोबनानै थानो नाङा। गोबावजों फैबाबो, थाब फैबाय थाबाबो नोंथांमोना हानाय मानि सापर्ट खालामलांबाय थाबाय। माथो दं लोगोफोर, मोनसे माबायोब्ला सापर्टनि अनगाथ' जेबो जिनिस गैयाना लोगोफोर। सापर्ट खालामलाङाब्ला, रावबो जुदि अनसायाब्ला, होमबाथ' नोङो मालाबाबोथ' साक्सेस जाहैनो हानाय नङाना लोगोफोर। बेनि थाखायनो माने नोंसिनिफ्राय आंनिसिम माने मोननो लुबैनाया बेनो आरोना, नोंसोर हाजासे अनसायलांबाय थाबानो जाबाय, हाजासे माने सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय आंखौहाय। नोंथांमोनखौ आं गले गले बुंबाय दे लोगोफोर, माने नोंथांमोनहा मालाबाबो माने गोरोन्थियाबो गाज्रि मोननो थानो नाङा आरोना। दिनैसो लाबोदों ब्लग बेसेबां गोबावनि उनावहाय, आरो माब्लाबा बन्द' जालायगोन बियो जेनेबा, बिदि होननानै नोंथांमोना गाज्रि मोननानै गोरोन्थियाबो नोंथांमोनहा डाटा थानाङा, बेफोरबायदि नङा लोगोफोर। जेब्ला जेजोंखि समाव माने लाबोआ, नोंथांमोना बे अनसायनायखौनो अनसायनाय, अनसायनायखौनो अनसायनाय, माने बावगारनाङा आरोना लोगोफोर। नोंथांमोना अनसायनो माने गोरोन्थियावबो बावगारनाङा। दा बेनो लोगोफोर, इसेबां रायलायो इसेबां खोथाया जोबा। उनबारावहाय माने थाबैनो नोंथांमोनखौहाय माने आरोबाव नोंथांमोननि खाथियाव माने फैफिनबावगोन आरो आं लोगोफोर। दा बेनो गासैनिसिमबो लोगोफोर। दा जानोसै लोगोफोर, बेदरखौ जमानै जानोसै लोगोफोर, जाथ'ला। दा बेनोसै लोगोफोर, नोंथांमोनहा माने साननाङा। दा गासैनिसिमबो बेनोसै लोगोफोर, दिनै हेपि दिवालि। गासिबो माने मोजाङै था, गासिबो माने खाफाल गोनां जा आरोना लोगोफोर। आंनि साइडनिफ्राय बेनो, गासिबो खाफाल गोनां जा, गासिबो माने मोजाङैनो थाथों। आनान गसाइनाव बेखौनो आंनिफ्रायबो माने हाजासे आरज थाबाय लोगोफोर। दा नोंथांमोनाबो आंनि सायाव माने आंखौहाय सापर्ट खालामलांनो नोंथांमोना बावनाङा। दा आंनि साइडनिफ्राय बेनो लोगोफोर, नोंथांमोनहा माने भगबाना गोजौनि भगबाना जाहाथे नोंथांमोनखौबो जेनेबा आसिरबाद खालामो। दिनै हेपि दिवालि, नोंथांमोनहा माने बेवहाय गासिबो मोजां थानो हाथों, गाहामैनो थानो हाथों, जेबो खैफोद आफोद जायालाबानो नोंथांमोनहा मोजां थानो हाथों। बेखौ आंनि साइडनिफ्राय आं भगबानाव आर'ज खालामबाय लोगोफोर। दा एसेनोसै दे।